खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव थांनाय 29 नभेम्बर खालाराव जा लाइमोन फरायसाफोरनि सोमावसारनाय जादोंमोन बे सोमावसारनायाव बीटीसी काउन्सिलनि जा एसेम्ब्लियाव जानाङै जाथाया जानानै थाङो आरो बे जाथायखौ लानानै दासिमबो दान्थे बिदान्थिया सोलिगासिनो दं आरो बै सानखालि जा फरायसाफोरनि सोमावसारनाय जाथाय बे जाथायखौ लानानै फिन आरोबाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय आथिखालनि बीटीसीनि सीएम थामहिनबा बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा खुथारै खावलायदों जे थांनाय 29 नभेम्बर खालाराव जा बीटीसी काउन्सिलनि एसेम्ब्लियाव जा जाथाय जादों फरायसाफोरनि सोमावसारनाय बेखौ गोख्रों नायबिजिरनानै बेनि सायाव माखासे जुडिशियारि इनक्वायरि खालामनांगौनि दाबि दैखांदों बेखायनो रायजो सरकारनिफ्रायबो बे जाथायखौ जुडिशियेल इनक्वायरि खालामनो थाखाय थांखि लानाय जाबाय बा थांखि आजावनाय जाबाय होननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बे समाव मख'नांगोन दि थांनाय जा 29 नभेम्बर खालाराव लाइमोनफोरनि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि गेजेरजों जा सोमावसारगिरिफ्रा दिनैसिमबो बुंगासिनो 29 नभेम्बर खालाराव जाबायदि जाथाय जादोंमोन बे जाथायनि सायाव सासेबो लाइमोन फरायसाफोरखौ केस रेजिस्टार खालामनो हानाय नङा एबा खानो हानाय नङा जुदि केस रेजिस्टार खालामो जुदि बेखौ सोरखौबा खायो अब्लानिया बेनिख्रुइ बांसिन गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानै बे समाव गोख्रों अजद दैखांबोबाय थादों बेबायदि बुंसे बुंनायावबो हाग्रामा महिलारि बिथाङा खुथारै रायजो सरकारनिफ्राय एबा रायजो सरकारनिसिम खावलायदों बै जाथायनि सायाव गोख्रों इनक्वायरि जानांगौ आरो बेखौ एबा बीटीसीनि बे गाहाय खुंगिरि बिथाङा बेबायदि खावलायनायलाय रायजो सरकारनिफ्रायबो बे समाव थांनाय 29 नभेम्बर खालारनि जा जाथाय बे जाथायनि सायाव जुडिशियेल इनक्वायरि खालामनो थाखाय बे समाव रायजो सरकारनिफ्राय थांखि आजावनाय जाबाय दाना बे समाव फिन आरोबाव मख'बावनांगोन दि थारैनो बेबायदि जुदि बेबायदि इनक्वायरि खालामखांनायनि उनाव सोरबा सासेफोर एबा लाइमोन फरायसाफोरखौ जुदि केस जाबसिनोब्ला बेनिख्रुइ थारैनो आरोबाव गोख्रों सोमावसारनाय जाफिनगोन नामा बेनि हेंथायै आरो गुबुन महर एबा गुबुन आलादा महर लालांगोन नामा बेयो बयनिबो गोसोआव मोनसे सोंथि सिखारदों दानिया फैदो बिदिब्ला 29 नभेम्बर खालाराव जानाय जाथाय सोमावसारनायनि गेजेरजों बेनि बागै माबोरै बाथ्रा बुंदों फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव खनसे लाना फैबावनि সৰুকৈ আপোনালোকক এনাউন্স কৰিব খুজিছোঁ যোৱা কেইদিনমান আগতে আমাৰ बीटीसी কাৰ্যালয়ত এটা অনাবশ্যকীয় ঘটনা হোৱা আমি দেখিবলৈ পাওঁ এই ঘটনাটোৰ লগত কোনো বড়ো সংগঠনে জড়িত নহয় বুলি বিবৃতি দিছে আপচুৰ সভাপতি দীপেন বড়ো ডাঙৰীয়ায়ো কৈছে যে এইটো গৰিহণাযোগ্য কাম হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়ায়ো কৈছে যে এইটো নিন্দনীয় কাম এতিয়া প্ৰশ্ন হ'ল যে কোনে মানুহখিনিক লৈ আহিলে কাৰণ এছেম্বলিত ৰিপৰ্ট হ'ব 7:30 3টা বজাতে কেনেকৈ গণ্ডগোল হ'ব পালে সেইকাৰণে बीटीसी প্ৰশাসনে অসম চৰকাৰক অনুৰোধ কৰিছে যে এই ঘটনাটোৰ ওপৰত এটা ন্যায়িক তদন্ত হ'ব লাগে আমি গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ অৱসৰপ্ৰাপ্ত ন্যায়াধীশ ন্যায়মূৰ্তি হীৰেন্দ্ৰনাথ শৰ্মা ডাঙৰীয়াৰ হতুৱাই বা তেখেতৰ দ্বাৰা এই তদন্তটো সম্পূৰ্ণ কৰিব খুজিছোঁ যেহেতু কোনেও ইয়াত জড়িত নাই বুলি কৈছে গতিকে কোন তৃতীয় পক্ষ ইয়াত আহিলে তাক চাবৰ কাৰণে बीटीसी আমাক ৰিকুৱেষ্ট কৰিছিলে আৰু बीटीसी ৰিকুৱেষ্ট অনুসৰি আমি এটা জুডিচিয়েল ইনকুৱাৰী কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত লৈছোঁ চক প্ৰথম কথা बीटीCৰ লগত জড়িত কোনো সংগঠন জড়িত নাই বুলি নিজেই কৈছে BPF থাকিবই নোৱাৰে UPPL নাই আপচু নাই আন দল সংগঠন নাই গতিকে কোন থাকিলে बीटीCয়ে এই প্ৰশ্নটো কৰিছে আৰু সেই কাৰণে बीटीCয়ে অনুৰোধ কৰা অনুসৰি আমি এজন গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ ৰিটায়াৰ্ড জাজৰ হতুৱাই বিষয়টো তদন্ত কৰাব খুজিছোঁ
না মই বাকীলৈকে নাযাওঁ যিখিনি মোৰ এক্টিয়াৰত সেইখিনি মই কৈছোঁ ৰেজিষ্টাৰৰ বিষয়টো মোৰ এক্টিয়াৰত নকৰে সেইটো VC-য়ে চাব হ'ব